खुलुमका जतन श्री महाराजा वीर विक्रम किशोर माणिक्य अनि थैमानि सालतिनि असालो आं बन जेमन मुइतोखायो तेमने आं खाखायो जे बसिनि त्रिपुरानि उन्नयननि बागै जिनि त्रिपुरा जारा बुकुंबारा तंनाय त्रिपुरा सारनि हामक्रायनि बागै बो बिनि जीवन बो उत्सर्ग खाय थांखा बो जेमन जिनि बरकनि बागै महाराजा वीर विक्रम कलेज विद्यापत्तन खैका तेमनि जिनि बागै जिनि जे ताबुकनि आधुनिक जे त्रिपुरा हिंजाकनि आबनि रूपकारबो हिंजागो ताछाड़ाबो पुरा त्रिपुरा राज्यनो उन्नयननि बागै बनि जेन यूरोप रक सपोर्ट खालायका एवं यूरोप रक सपोर्ट खेमानि परे यूरोपनि विभिन्न जे काहाम एवं सोलोंथाय मंदिर नब सिनि त्रिपुरा तगै बआबनो इमप्लिमेंट खेनानि नाय बो एकदिके चिनि बरकनो जेमन शिक्षानि बागै चेष्टा खेलांखा तेमनि व्यवसा वाणिज्य बानियानि बिसिंते चिनि बरकनो थांगै तंनानै लामा बसनो नुगै थांगा दाबो आगरतला शहरनि जे लामा आबो पेरिसनि अनुकरण खालायबो खैरिमानि ताछाड़ा जिनि जे ताबो विमान बन्दर बिरखुं आबनि जागाबो दान खायजा आवाहाय पुरा त्रिपुरा राज्य नबो आधुनिक त्रिपुरा साननानि बागै बो चाइतगै बो बिनि जीवन आबो खालायका आबनि बागै त्रिपुराबासिनि अंगै आं बिनि जे थैमानि सालनो आं मुइतुखैयो एवं बिनि जे थैमानि साल जिनि जत्त त्रिपुरा सारक खाबायनो बनो मुइतुखैनाय एवं बनो मानिनाय खाखैनो आं जतन आरोइसा आनि खुलुमु एवं हामबाय।